जय बड़ो हारिनी जय आय अखम। आज हम सभी के लिए बहुत गौरव और खुशी की बात है कि हम बागुरुम्बा ढौ की भव्यता की साक्षी बन रहे हैं, जो बडोलैंड समाज की आत्मा, लय और पहचान का जीवन प्रतीक है। जादोंना हिंदिया? कौन है ये लोग? कहां से आते हैं? सर, मैं एक बात याद दिलाना चाहता हूँ। वो 2003 10 फरवरी का एकॉर्ड और ये 27 जनवरी का जो पीस एग्रीमेंट हुआ, इसमें थोड़ा और इम्प्लीमेंटेशन का बाकी है, उसको करना है। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोननि थाखायनो आङो माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। स' रायजोफोर, जों दिनैनि समावहाय नैबे बिपिएफनि बुंनाय रावनि सायावनो जोङो खोनासंग्रोगोन आरो नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन नैबे बागुरुम्बानि सायावहाय जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन बिपिएफनि सरकारखौ लानानैनो। बे समाव रायजो राजा नोंथांमोना खोनासंदो बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों। जास्लाबनो हायै बर'नि जास्लाबनो हायै फैसा थालांदों आरोखि, जास्लाबनो हायाखै। मिथिबाय? हारसानि खायफैलाय हेक करिब नरा मा होनो आखौ भाषाखौ तारमाने जानाथ' जाखारबायमोन, खिन्थु जास्लाबलांनो हायाखिसै आरोखि मानसिया। एसे थालांबावबाय, बे फैसाखौ रानबाय थादों दा। दासिमबो इनसाल्ट खालामनो थाखाय बेहा समानो थोआखै ना रायजो राजा नोंथांमोन। बिपिएफनि सीएमनि खर'आवहाय दासिमबो इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारखौहाय इनसाल्ट खालामनो थाखाय आरो इउपिपिएल पार्टीनि मावथिफोरखौ इनसाल्ट खालामनो थाखाय बियो दाबो अहायाखै। दिनै इउपिपिएल पार्टीया फैसाखौ आग्लायहोदोंसो, फैसाखौ बिसोरो जाख'वाखै, जानानै फोजोबनानै रेन खालामाखै, आग्लायहोदोंसो। नाथाय बिपिएफनि सीएमआ थांनाय 17 बोसोरावहाय बिथाङा 33,000 crore बिथाङा जाख्ल'नानैसो दोनदों, दाहारसो खालामनानै दोनदों। अब्ला बै दाहार खालामनानै दोननाया साबसिन जाखो ना फैसा आग्लायनाया साबसिन जाखो? नोंथांमोनाबो बिजिरनानै नायदो। आं एसेबां बुंनोबो साना, नाथाय आं सिदा खोथा बुंनो सानो, बिपिएफनि सीएमआ एकमात्र फैसानि थाखायल' सीएम जादों नामा? दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर, बर'नि बेसेबांबा समायना रमायना बागुरुम्बा, बे बागुरुम्बानि सायावहाय बिपिएफनि सीएमआ जाखिनि बाथ्रा बुंदों, बिथाङा सोरनिबा बबेबा जाथिनि मोसाखावरिसो होननानै साननाय बायदिसो बाथ्रा बुंनाय जोङो खोनानो मोनदों। हयथ' बिथाङा बे बागुरुम्बा मोसानायावहाय जायफ्रा माहारियारि आफादनि मावथिफ्रा बाहागो लाहैबाय, बिसोरखौ सिनायिनि थाखाय बे मोसाखावरिफोरखौबो सिनाया जानो हागौ रायजोफोर। बिनि थाखायनो बियो ससियेल मिडियायावहाय जानला मोनला बाथ्रा बुंबाय थानाय जोङो खोनानो मोनदों। दा बिटिआर सुक्तिया सान्ति सुक्ति नंगौना नङामोन? नोंथांमोननि बिपिएफ सापर्टार नोंथांमोनाथ' गोबाङानो बुङो बिटिआर सुक्तिया सान्ति सुक्ति नङा होननानै ना। दा बिटिआर सुक्तिया सान्ति सुक्ति नङाब्ला दिनैनि समावहाय बिपिएफनि सीएमआ मा खोथा बुंदों नोंथांमोना खोनासंदो। शांति चुक्ति হৈছে 2020 চনত 27 জানুৱাৰীত যেটো পিস এগ্ৰিমেণ্ট হৈছে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া, এনডিএফবি আৰু আপছুৰ মাজত পিস এগ্ৰিমেণ্ট, সেইটো 2020 চনত 27 জানুৱাৰীত হৈছে। সেই 27 জানুৱাৰীটো আমি বিটিসি গভৰ্ণমেণ্ট হিচাপে অফিচিয়েলি আমি বিটিসি সেক্ৰেটাৰিয়েটত আমি অবজাৰ্ভ কৰিম। এই কথাটো আমাৰ দলত আজি আলোচনা কৰিছো, যেটো হিটো এটা শান্তি চুক্তি বডোলেণ্ড পিস এগ্ৰিমেণ্ট হিচাপে হৈছে, সেইটো অবজাৰ্ভ কৰাটো আমাৰ দায়িত্ব। बे समाव बिपिएफनि सीएमआ सिरि मोनबाय, आन्दाय फैबाय रायजोफोर, मिथिबायना? आन्दाय फैबाय। दिनै बिटिआर सुक्तिया शान्ति सुक्ति, बेखौ मावनो थाखाय खाबु होबावनांगौमोन, सम नांबावगौमोन। नाथाय बेखौहाय गाज्रि मोननानै
लुबैनानै दिनै सरखार सिफायदों दिनैहाय गाब्र'फैबाय दा बेखौ जोङो बुंनांगोन नंगौना नङा रायजोफोर हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखौ सिनाया गासैबो बर'नि लिडारफोरखौनो बिपिएफनि सीएमआ सिनाया रायजोफोर आरो सोरबाया बुंदों गोबाङानो चिफ बुङो नों मानो सीएम बुङो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि सर्ट फर्मआ माथो हा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि सर्ट राइटिंआ मा बिनि फिनायखौ आंनो नांगौ नोंथांमोननिफ्राय चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सीएम नङाब्ला माथो बिलाय चिफ मिनिस्टार नामा हा बर'आ स्टेट दङ नामा बर'आ काउन्सिलसो दा बेयाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारसो चिफ नङा बियो मिथिबाय दा रायजोफोर बुजियाब्ला जानला मोनला कमेन्टआव दाहो मिथिबाय आरो सासे मानसिया बुंदों माहारियारि आफादालायनो जातिनि फारसे साननो बिसोरहा मोन्थाय गैयानो हा हुनि बेलायाव बाथ्रा बुंनो मोन्थाय गैयानो दंफां लाइफांनि बेलायाव बाथ्रा बुंनो मा होनो मोन्थाय गैया होननानै बुंदों सासे सुबुङा आंनि भिडिअखौ नायनानै बिथाङा बुंदों आंनि भिडिअखौहाय बुजिनो रोङोब्ला भिडिअखौ नाय आरो बुजिनो रोङाब्ला दानाय आरो कमेन्टबो दाहो पलिटिक्सआ जातिखौ माब्लाबाबो गोजौआव थिखाङा पलिटिक्सनि थाखाय जातिया माब्लाबाबो थांनानै थाया माहारियारि आफाद आबसु आरो कालचार नायग्रा मानसिफ्रासो जातिखौहाय फोथांनानै लाखियो मिथिबाय दा जेरै दिनैनि समावहाय पलिटिक्सनि सीएम बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया माहारियारि आफादनि आफादगिरिफोरखौहाय सिनाया होननानै बुंदों अब्ला माबायदि सीएम बियो माबायदि सीएम बर' जातिनि थाखाय बबेबा देशनि स्टेटनि सीएमफोरखौ बेबायदि बुंनाय राव खोनादों नामा गावनि जातिनि गेजेरावहाय आं सिदा साननो रायजोफोर बिपिएफ पार्टीनि आफादगिरि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा रायज्लायनायावबो बारा रोंबाङा साननाय हनायावबो बारा गैबाङा आरो बिथांहा सरखार सालायनानैहाय रायजो राजाफोरखौहाय दैदेननायनि जेबो नलेज गैया बिथाङा दङ जाहैबाय नलेज थाखा फैसायावहाय बिथाङा जाख्ल'नायाव नाम्बार 1 नलेज दङ मिथिबाय दा रायजोफोर दा बेनिखायनो बिपिएफनि सीएमआ जातिनि खामानि मावनायावहाय उनसलनानै थायो नोंथांमोनानो साननानै नाय दिनैहाय बेसेबांबा गिदिर समायना रमायना बागुरुम्बा बर'नि मोनसे कालचारनि मेगा डान्स सोलिदों मैयानि समावहाय सोलिनानै थांबाय मुलुगनि दरबारावहाय बर' जातिनि थाखाय मुंदांखा सिनाखि मोनगोन दा बिनि सायावनो जुदि खोथा बाथ्राखौनो बुंनो रोङाखैब्ला बिपिएफनि सीएमआ अब्लालाय माथो सीएम जाखो बुंदो रायजोफोर सीएमआ देश विदेशनि मानसिफोरजोंहाय लोगो लाज्लायनानैहाय खोथा बाथ्रा सावरायलायनायावहाय बियो जेब्लायबो मानिजाथाव जानो नांगौ नाथाय जोंनि बर'नि बिपिएफ पार्टीनि सीएमखौ जोङो देश विदेशनि मानसिफोरजों थाफानानै जिरायफानाय आं नुवाखै रायजोफोर मारै जिरायफानो बियो फारसेथिं भाषाखौ रोङा फारसेथिं बिथाङा मा होनना बुङो साननाय हनाया खम आरो बियो एकमात्र फैसानि थाखायल' सानो गाद्दिया माब्रै थागोन बेखौल' सानो नैबेनि खारनावनो बिथाङा बर' जातिनि गोग्लैसोनानै थानाय कालचारफोरखौहाय फोरमायनानै होनो थाखाय रोङा मिथिबाय दा बेनिखायनो 17 बोसोरसिम जोंनि बर' हारिनि कालचारा गोग्लैसोनानै दंबोयोमोन बेबायदि समायना रमायना कालचारखौ दिन्थिफुंनो हानाय जायाखैमोन दिनै 5 बोसोर सरखार सोलायनो खाबु मोननायावनो बेसेबां माबायदि खामानि मावदों सासे दैदेनगिरिया दा बेखौ नोंथांमोना मिथिगौ ना दिनै जों बाख्नायनांगोन बिसोरबायदि लिडारखौनो गावनि उदैनि थाखाय फैसानि थाखायल' सानग्रा सीएमखौ जों मानो सापर्ट खालामो बर' रायजो राजा नोंथांमोन पलिटिक्सआबो नांगौ पलिटिक्सआबो थानांगौ नाथाय पलिटिक्स गेलेनायनि माखासे सिमा थायो दा पलिटिक्सआ माखौ लानानै गेलेगोन माखौ लानानै गेलेया
हारि खहा जानायखौ लानानै पलिटिक्स गेलेयोबा बे हारिया खहा जाखागोन। नाथाय नोङो ओरैबो मोजां मोनजानायनि पलिटिक्स गेलेयोब्ला माब्लाबाबो हारिया खहा जाया। दा सासे बेक्तिया बुंदों आंखौहाय भिडिअ नायनानै हयथ' बिथाङा आंनि भिडिअखौहाय नायनानै गाज्रि मोनदों जानो हागौ। दा पलिटिक्सनि बाथ्रा बुंदों बिथाङा। दा माहारि आफादालायनो जातिनि सायाव नायबिजिरनो मोन्थाय गैया। माहारियारि आफाद नङाब्लानो बर' जातिया जोबस्रांगौमोन नोंथां। दिनै थांनाय BSc एकर्डआबो आबसुनि दारैनो जादों। BLT जोनोमाबो आबसुनि दारैनो जादों। BTC एकर्डआबो आबसुनि दारैनो जादों। NDP जोनोमाबो आबसुनि दारैनो जादों। बिटिआर एकर्डआबो आबसुनि दारैनो जादों। अब्ला नोंथाङा मा बुजिखो? आबसु नङाब्ला जोंनि बर'नि गोजाम खानानै दोनजानाय ब्रिटिशफोरजोंहाय 1886 आवनो दानख'नानै होलांजाखानाय STआ दिनैहाय जोबस्रांनो थांबायमोन। नाथाय नोंसोर बायदिया बेखौ मिथिदों खोमा ना? दा आबसु माहारियारि आफाद आरो CC2 नङाब्लानो जों बर' हारिया थेर बेथेर जाबायमोन BPF पार्टिनि दारैनो। नाथाय बेखौ मिथिसेयावबो नोंसोर बायदिया दिनै आंनि सायावहाय कमेन्ट होनानै जानला मोनला खोथा बुंनो नागिरो। बुजियाब्ला दानाय आंनि भिडिअखौ मिथिबाय। नोंसोरखौ आं नायनो थुथाबाखै। दिनै बागुरुम्बा मोसानाय मेगा एपआ दिनैनि समावहाय जोङो नुनो मोनबाय सारा मुलुगाव बियो मुंदांखा जानानै थागोन। आरो फैबाय थानाय समावहाय बे बागुरुम्बा डान्सखौनो आरोबाव दिल्लीयाव लांबावनाय जागोन। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों। आं बावनाय नङा रायजोफोर। माब्ला लांगोन डेट होआखै, खिन्थु सानसे लांगोन बेखौ बुंदों। आरो बेयावहाय बागुरुम्बा मोसानाय खस्थ' खालामनाय मोसाखावरिफोरनोहाय आसामनि चिफ मिनिस्टारा 25,000 रांबो होदों। अब्ला बेसेबां गनायजाथाव ना? फारसेथिं जोंनि जातिया आइडेन्टिटि जाबाय, फारसेथिं खस्थ' मोनग्राफ्राबो खाबु मोनबाय आरो बिसोरो आरोबाव बान्थाबो मोनबावबाय। लोगोसे फोरोंगिरिफ्राबो 50,000 रां। अब्ला बे माबा मोनसे गाज्रि जादों नामा? रायजो राजा नोंथांमोन, माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जुदि सिनायाब्ला अब्ला बेबायदि CMखौ जोङो माब्लाबाबो भट दाहो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।